बे गामियाव साननै जाबाय आङो बिसोर गामिनि हौवाफोरा बे मिथिं नायनायखौ हिनजावफोरनो टिका होदों ना मादोंथाय हिनजावफोरखौल' ज्राव ज्राव नुगासिनो टिका होदों नोंसोरनो ओइ फाग्लानो हिनजाव होफैदों हिनजाव बिदिनबाय आसोला बारान्दायाव ओरै हमफैनानै नोंसोर मा खालामोलै हिनजावखौबा लागोन आरो इयो मिथिबाय बिथाङा जोंनि गेजेराव फेस्ला दिन्थिगोन रायजोफोर इसे मिनिनांगौ गोजांदों नै फैसालियाव केन्डेला फैलानि फिसाला रायदाव आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो खावलायगोन आजावनाय लानो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय लोगो लोगोनो फेस्ला दिन्थिनो थाखाय खावलायबाय दिनैसो गोजोननाय मोनदों थारमाने आर'नाइ सोग्राया बेलेग ना आं बेहाय साननै जाफैबाय दा मैयाबो हौवा मानसिसो सोदों आर'नाइखौ दिनै खिन्थु गोसोखौ गोजोननाय मोनदों नोंथांमोना अमिलेन्दुखौ सिनायोना अमिलेन्दुखौ सिनायोना सिनायो बेहा मोनसे गिदिर घटना जादों आंखौ खोन्थानाङा खोन्थाना होनदोंमोन दा आंनो खोन्थानाय माने बिराद गोरोन्थि मावनानै लानाय आं थारमाने बुंनो मोनाबाथाय गोसोखौ स्रां मोना मैया बियो मोनालांदों नालाय दहाय फुङाव उन्दुगासिनो उन्दुनायाव बिमाया न'आव सिला सिबखांनानै साहा फुदुंदों आरो बिनि उनाव बिफाया होनबाय ओइ बिमा बै अमिलेन्दुआ मोसौखौ खायगोन ना खायाखै होनबाय ओइ फाग्लाया सिखाराखैनो ओइ अमिलेन्दु सिखारदोलै मोसौखौ खाहैदो होनबाय खाहैयालां होनबाय मोसौ खाहैया माथो खालामगोन नोंलाय होनबाय मोसौखौ सानफ्रामबो खाहैयाबा बै लामा खाथियावनो दखान गंसे होना होनसै होनबाय होआलां होनबाय मा मोसौबो खाहैया दखानबो होआ दे होनबालाय नोंनो हेन्ड ट्रेक्टरखौनो गंसे बायना होनसै हालेवनानै जादो नों होनबाय हालेवनानैलाय सोर साबैसेया माहाजोन जादोब्रा बिदि होनबाय मा हालेवा दखानबो होआ मोसौबो खाहैया बिमाया रागा जोंनानै होनबाय ओइ फाग्लानो हिनजाव होफैदों हिनजाव बिदि होनबाय आसोला बारान्दायाव ओरै हमफैनानै नोंसोर मा खालामोलै हिनजावखौबा लागोन आरो इयो मिथिबाय बिदि दै अरिजिनेल काहानि आं थगायाखै थगायखाया मैयानिफ्रायनो दं थगायाखै पियर खोथाखौनो बुंगासिनो दं दा मा होनबावनो रायजोफोर आंखौ थांनोबो लुबैबाय जोंनि गासिबो बिबानगिरि बिथांमोनानो थांजोब्बाय आंल'सो थालांबाय ओंखायनो आंखौबो आइया न'आव नागिरगासिनो दा मैयानि एखे कन्डिसन बे गामियाव साननै जाबाय आङो बिसोर गामिनि हौवाफोरा बे मिथिं नायनायखौ हिनजावफोरनो टिका होदों ना मादोंथाय हिनजावफोरखौल' ज्राव ज्राव नुगासिनो टिका होदों नोंसोरनो माथो हौवाफोरखौनो नुवा हौवाफोरखौ थिनहरदो नोंसोर थांजोबदो थां हौवाफोरखौ नायनो थिनहरलायदो नङाबा रायजागोन नोंसोरो साननै इदि थाफैबाय थानायनि नोंसोरलाय ओंखाम संनानै होगोन ना होआखै हौवाफोरनो होदों थगायदोंसो खोमा ओमफ्राय मादैखौथ' आं मैयानिफ्राय नुगासिनो संदोंना सङाखै बियो संदों ए दे आं सल'खौ खनगौमोन नाथाय दा दामग्राफ्राथ' आंनि नङाना दामग्रा लाबोयाखै आङो थारमाने दामग्राया आंनिया दिल्लीयाव दंहैयो बे आब' उषा रानिनिसो दामग्राफ्रा बिसोरो आंजों हानाय नङा थारमाने रोंनाय नङा बिसोरो बे आब' उषा रानिनिसो हागोन मेथाइखौ आंथ' बुहुद खनो बुहुद नामजादा मेथाइ खननानैनो नाम जाबोबाय थागासिनो आरो जाबाय थागोनबो नोंसोरथ' आंखौ मिथिखायो मेथाइ खननानैनो बुहुद नामजादा ख्र' मोनबोनाय मानसि आङो दिनै मानो मेथाइखौ खनला जाहैबाय नोंथांमोननियाव मेथाइ खनबा थारमाने दा बे अमिलेन्दुजों अमरजों ओरैसो होनगोन हैद आदा नैखौ लांदोलै 50,000खौनो बिदि होनगोन आंथ' 50,000 खनग्रा मानसि नङाना ओंखायनो आङो थांनो लुगैबाय न'आव बिमाखौ गोसोखांगासिनो साननै जाबाय नुयैया ओंखायनो आं जोबथारनायाव नोंथांमोननिसिम गासिनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै
बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों उनाव लोगो मोनबाय थागोन साबायखर थाबाय फाग्लायालाय मासे आथुर जादोब्रा न'आव थांलाय दे जियानो जादोला रोजा रोजा साबायखर थाबाय खावलायनाय लेखा देग्लाय जों फैसालियाव बरायनानै लाबोगोन भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों